जाय खबर लागोन बिनिखौल' बानायनानै होदोंब्रा माबा लांनांगौ बेखौ बुंनांगौ दं मासि मोजां मोजां अमा दङ आयौ जा जि दाउ अमा लायो मालाय आयौ लेबुआबो जा दंखायो नै बिगोमा गैया बेनिफिसारिया ओमफ्राय जोंहा फैदों नै ये देखो इतना सारा ओइ मा लेबु बियो लेबु नङा दां इतना सारा सब्जियां है दाउ भी इतना सारा है बेयो मा जीएसटी दं नामा ना लकेल हो ओइ जीएसटी दं ना लकेल बियो मानसिफ्रा दि होनो जीएसटी होननानै रावबो खिन्थाया रावबो रायलाया आंजों रागा सुजोंबाय दे अमाफोरखौनो लानोसै आं रायलायनोसै आङो हेलौ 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 काम चुचु गैला बिसोरजोंनो रायलायलाबायनोसै आङो खोनाब्रा आं जेबो खालामाना और ये देखो इनके घर में ये सेसा भी है मानिल'सै सेसाया जा गय बागान आरि दंलै मालाय आंनिखौबो सुना होलाय आंनिखौबो सुलाय बेनिखौ जिंखौ मबाइल खेबाखै भिडिअ बानायदों मबाइल खेबाखै भिडिअ बानायदों गारि सुनायनि हेल' हेल' मा जादों आङो बाहाय दिनै प्रग्राम दङ बिकसित भारतनि ओमफ्राय सोर सोर फैगोन बहाय एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों थ' बाहाय एग्रिकालचारनि सोमोन्दै ना आबादारिफोरखौ लेंहरनाय जादों आरो बिसोरनो आबादखौ माबोरै खालामनांगौ मा खाबु दे सुना हो दे हा जि अन्थाव बाथावनाय आंनि गारिखौ एन्थना आंना फंबाया जि मोजां सुनानै होदों अनबायलां बेसेरा हरगोरदो बेनो हरगोर বিধান ৰঞ্জিত বিধান আছে বলে মাটি ৰেডি হোৱা নাই 30 দিন গুছি গ'ল কেনেকে ইলা গাড়লে না ইলা ধান গাড়লে আপোনালোকে 15 পৰা 20 মন পাব ৰঞ্জিতৰ এটা প্ৰবলেম কি আছে ৰঞ্জিতৰ গাড়াৰ বয়সটা হলো 25 পৰা 30 দিন না 30 দিনৰ পিছত বেছি হলে বুঢ়া হৈ যায় হয় নাই বুঢ়া হয় না গতিকে ৰঞ্জিতৰ অলপ প্ৰবলেম আছে গতিকে আজিকালি মানুহ ৰঞ্জিতটো খুব কম কৰে ৰঞ্জিতৰ বদলি মই